tirfra hasteo tir juar munda bepakno khobui muthungjagai tongmani mokolo klai thangka police nai muthangrokni mokolo obahanya tini asomsa khlaiye romjangnani nangkha gulagati amchai hati hayakaba takrjola hati wo obahanya satjona lukrok bepakno tir muthungnai haikaba thungnai rok nokhobui satjona romjakha takrjola PS ni osi rothindro deborma o samungno tangkha tei romkha tamkok saka khnani ji DD report Nobar News इडी पर लेते पारबा बुझनी राखो इडी आराम से लेते पारबा ना जों डक्टर डाइरेक्ट इंस्ट्रक्शन दंगो जे स्पेशल ड्राइव अगेंस्ट एंटी गैम्बलिंग अनुसारे जों दिनै खबर मानखा जे गुलाघाटी बाजाराव जे आरो बानिया खानेरनि बुस्थांगो आरो जे लोकेल ल बरगार तास थुइ तंगनै ओपन मार्केट एवं बयार मानि फांनै बतंग फाइनै बतंग बाजन एकटा परिबेश बर खुला खुलिबे तास थुइ तंगनै जेहेतु आबो गैम्बलिंग बैक्टा चाया आबो सिनि समाज जों आबोनो अवैध हिसाबै जों चिन्हित खायो अनुसारे जों आंनि जे आंनि अफिसार सस जों आरो थांलायगोन जों आरो बरनो आचुक बसक बुंलायखे नखाखाय जों आरो बर चरनखनो खारका चरनखाय खारखाय जों जिसुं मानसा बरनो जों जायतगै जों रनाय बेन खायखा गाय खेमन परेव बं थानि जों मांखा बरनो सासबि परे बुंनो तास रो ताइ बर राखियो थुमानि रो जों आबर बं थानि मानखाय जों आबो लगे लगे न जों बर सुगा नहर तामखाय बर बरनि चाया गसिका बं अननाय चाया गसिका बसवन परेव जों बरनो आइन अनुसारे जों बरनो डिटेन कै थाना दिपिके केमन परे जेहेतु बर गाबो चाया सामखाय एवं प्रकाश्य मार्केट को थुंगो एवं बर गाबो हामेलामा हिम तोन बागै जों बरनो 12 टीजिया जों बरनो एरेस्ट खायका एरेस्ट खायजन बुंरंखा कयजन रंमै तोने सर टोटाल जों आरो 6 जन आरंखा 6 जन रंमै बर गारा जों 6 जन रंमै तोका तोन परे जों थानाव बरनो जों एस पालो जों बरनो एरेस्ट खायका खाय जों 12 टीजिया जों बरनो आ 12 टीजिया अनुसार जों बरनो पिआर नेन बागै जों चाइतगै थाबो एवं थाना सनिनो जों कुतो जों बरनो नङै प्रोसिकिउशन रिपोर्ट जों पेश खायनि बा जों थाना तो चिनि सामु तो जों आबो दिनिया खानाया जों थाना जों चिनि सामु नाबो जों चाइतगै तंनाय जेरा समाजनि बिरोधी सामु खायो जे तास थंगै तिर थंगै चेलामाव बर कुलक तंनाय रनो जों आबो जों चाइतो जों जे समाजसा जों बरनो आइननि आवताया नों तुइ बरनो जों सासबन खायनानि आउनो सराना जों हायना हाय जों लांफ्रा हातेबो जों रेट खायका खायमान परेव आरो खरसा तिर मुथुङै दङ जननो खायनो बखाना नायका आइफाना चिनि चाइतो माने बखानानि सममुलिया जों बरनो रमखा रमै जों बरनो डिटेन खायमान परे जों सार्च खाय जों बनो जों रम खानेमन बिन थानि तिर नाम्बार तिर मुथुङमाने जे बिन थाना आर्टिकल सब जों आबो सिस खायका अब अकॉर्डिंग लो जों बनो अनुसारे जों 12 टीजे अनुसारे जों रेस खाय जों थानाव ति फैका थाना तो मन परेव जों बिनियागे जों खायसा प्रोसिकिउशन रिपोर्ट छिनाय एवं थाना जों थानानि सिमिनो जों कोटा प्रोसिकिउशन रिपोर्ट जों पेश खायनाय हेमन परेव पुरो थाङै बिनि जे माजे बेजांमानि बाबो पानिशमेन्ट मान